माया जे मोदोम सुनानै माबायदि खालामो बिदिनो आरो थिगनो नै नायना लाग्रोदो नोंसोर नायग्रोलाय थिग बोरमानि बायदिनो सेमखा आरो नङा होमबा लोगोफोर नायलाय खनसे मोजां नायफैलाय मिनिनोबो ओंखारदों आरो बिसोरखो Nope. My God! मानसिफ्रा गरमजों थानायखाय नों मा खालाम सानदों आं जेबो मिथियाखै दे भाई मा खालाम सानदों एक्सुलि मा खालाम सानदों आया दाखालिबो नोंसोरनि बिदि गेलेनायखौ नुनानै आं लुगैदोंमोन दिनैबा नोंसोर आंखौ लुगैफिनदों नामा लुगैहोनो मोनोबालाय आंबो थांगोन समझ रहे हो आप समझ रहे हो गोथाव एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना खुलुमबाय दिनै बिहारि मडेल सेगनारा ब्लगार बहानिबो बिहारि मडेल दोन नाङा आंनो नोंनि बिहारि मडेल दाखालि सान हाबनायनि मडेलाव दिनै बिहारि मडेलाव दे गरमथारसै आंनो आंनि चेनेलाव बरायाखै नोंसो बरायग्रोनो आरो बिहारि मडेल बानायबा दोन जाम्बा आं बरायग्रोनो र' दसथाथ' हेल' फ्रेन्ड्स वेलकाम बेक टु हाव इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जाबाय आरो स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासिम नायगोन आं आसा खालामो दिनै भिडिअ बिराद इन्टारेस्टिं जानो गोनां आरोना दाखालिनिफ्राय बानायगोन साननानै बानायनो सम मोनाखैमोन दिनैसो बानायबाय बे भिडिअखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था भिडिअ बिराद इन्टारेस्टिं जागोन माने जागोन बायदि मोनदों आरो जाया नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना मा होनो लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ दिनैनिखौ बारा गोलाव खालामा बेखायनो थाबै जागायनोसै नामा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामो बिदिबा नायलांबाय थादो थौदो खुलुमबाय दिनै बिहारि मडेल सेगनारा ब्लगार दिनै नोंथांमोना नायगासिनो दायो फ्राम बालानि इउटुब चेनेल दिग बिहारि मडेल ना हिजरा मडेल आं जेबो हमना मोना दे खिन्थु आंनि आन्दाजाव हिजराफोरखौसो नुयोमोन दे आं बिदि आखाइ दामनाय थिग जेरै आं खिन्थु हिजराफोरखौसो बिदि नुफेरोमोन दे खिन्थु दानि जुगावथ' हिजरा नङा नै बिथाङाबो हिजरायानो मा फाग्ला देसि मडेल नि दे भिडिअ थाब खालाम नायलांसै जोंबो माबायदि भिडिअ बे देसि मडेल एक्सुवेलि आं नोंखौ हिजराखौनो बायदि मोनना लाबाय दे माबा आथिं सिबां आखाइ सिबां आथिं सिबां आखाइ सिबां सानना मोनला दे दै दहायनिफ्राय नोंनि भिडिअखौ नायनानै नेबाय थादों आरो माबा 1 मिनिट 2 मिनिट 1 मिनिट 2 मिनिट दे माबोरै थाब बानाय आया 1 मिनिट नेनो होनायलाय माथो सोरनिबा हिन्जावखौसो खावना लायबाय बायदि सानबाय आं नोंनि हिन्जाव ना सोरनिबा हिन्जाव बे आसोल हिन्जावा जायनियानो जाया खिन्थु आसोलना मालाथ' गरम जाना दंखायो खोमालै ना माथो नुनाय लोगो लोगोनो माबा बोरमा फान्था बायदिसो माबा लाबायलै ओइ फाग्ला बोरमा फान्थासो बिदि खालामो नायनानै ला नै मा सानैबो खेबां माबाहांलै नोंसोरलाय बा दे बैसागु बोथोराव नोंसोरनि जोंहाबा गैयाना गैया सिंगैनो समझ रहे हो आप समझ रहे हो आया दहाय बोरमा फान्थानि बायदि माबादों एबारबो आरो माथो बोरमानि थांफिनबावबाय बिसोरनि मडेल आरो माथो बोरमा मडेलसो खालामनायदों फाग्लायालाय बोरमा मडेलसो खालामनायदों माफ्रा बिलाय नायलाय लोगोफोर बोरमानि बायदि ओंखारबाय माबाया दहायनि मडेलाबो बोरमानिमोन दानियाबो बोरमानिमोन जेरै बोरमायासो बिदि माने बिदि मोनामसुयो नानि बियो माबा मोनसे बिदि खालामब्ला नोंखौ माबा मोनसेबाबो खालामथारनायदों नों बेफोरबायदि मानसिनि गोजानाव था बे नोंखौ बिदि खालामब्ला माबा मोनसेबाबो खालामथार कायदा लादो बे बोरैबा सानसेबा हख्लाय जागोनबो नोङो नै नङालायनो दहाय एसे टाच खालामहांदोंमोन खुदुमहांदोंमोन दाथ' नों उनथिंनिफ्राय आखाइखौ हमनानै नों मोसाफ्लादों दे जाहाथे माबा मोनसे टारगेट दंथारो नोंना दे माबार मोसादो नायनोसै आंबो मा टारगेट लादों नोंखौ नुनांगोन जोंबो नायनि आं
थगायनो होनखादोंमोनलै नों बेफोरबायदि मानसिनि खाथियाव थानाङा होननानै नानि दा मा जाखो मोसाब्ला दयनिफ्राय कायदा लाखाबाय थादों बेखौ आं मोन्थिखादों दहायनो नायनानै हमनो मोनखादों बेखायनोसो होनदोंमोन आङो एबार खनसेफ्राय जाबाय बे खनसेफ्राय बेनि खाथियाव थाखानांला आरो बे नङा आं गासिबो बुङो बेखौ नुबानो खारखादो सिख्लाफोर बिराद डेन्जार मानसि बे माबायदि बिराद कायदा लायै माने खामानिफोरखौ मावो आरोना स' थेवबो आंनि थाखाय भायालाय मोजाङानो भाइ आंनोबो सोलोंहोदों एसे गैथ्रा आंनाबो गैथ्रा नोंसोर अनाबो सोरथो अनबावोब्रा नोंनि कायदाखौ एसे सोलोंहोदोब्रा आंनोबो नोंनि कायदाखौ सोलोंहोयोबा आंबो सोलोंनानै सोरबा बिदिनो खालामसै नामा ना मा होनो भाइ स' बहा लोगो मोनगोन भाइ नोंखौ भाइ बैसागोनि रावबो गैथ्रा गाबोन होलांसै नामा आङो नोंनि कायदाखौ सोलोंना लास्ट बैसागुआव अफ्लायथारसै सासेबाबो मोजां जागोन आइडियालाय A few moments later. फिलिंआनो आलादा जागोन आया खनसे फुदुंनायानो फाग्लि खालामना लाखाबाय माथो भाइ नोङो मा जादु दंलै नोंनाव खनसे फुदुंनायानो सिख्ला सायाव बासियाव जाबावबाय माथो नोंलाय आयु आसोलाव माबा मोनसे जन्त्र मन्त्र दं बायदि मोनदां थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेखिनियावनो फोजोबथ'नाय जानोसै ओमफ्राय आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायो दे बे भिडिअखौ बानायनायनि सिगां बिथांनाव पारमिसन लाग्रो हादों आरो बिथाङा आंखौ रिकुवेस्ट खालामदों बेनि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों स' लोगोफोर नोंथांमोनाबो बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होयोबानो जाबाय आरोना आं डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ होनानै दोनगोन नोंथांमोना बेयाव थांनानै बे भिडिअखौ फुल नायनो हागोन बिथांनि चेनेलाव बे भिडिअआ बेनिख्रुइबो मोजां क्लियार दं आरोना बेयावथ' आं ससे काट खालामनानैसो बे भिडिअखौ बानायदों स' लोगोफोर नोंथांमोना बिनि चेनेलखौबो थाबै थांनानै साबस्क्राइब खालामनानै होयोबानो जाबाय आरोना बेफोरबायदि भिडिअ फैबाय थागोन होननानै माने बिथाङा खोन्थाहरदों आरोना बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो बिथांनि रिकुवेस्ट आरो खोन्थानायजों लोगोसे आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना आरो आं पारमिसन लानाय बायदिबो जाहैदों स' लोगोफोर बिथांनि फुल भिडिअखौ नायनोबा नोंथांमोना थाबैनो डिसक्रिपसनाव होना लिंकखौ क्लिक खालामनानै भिडिअखौ थाबैनो नायहैबानो जाबाय स' लोगोफोर दिनै भिडिअखौ बारा गोबाव खालामनो गोसो गैथ'ला माने आंहा समनि बिराद आंखाल जानानै दं बे साननैसोआव ओमफ्राय स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालाम दा बदे मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रि माने डाइरेक्ट खुला होनखायो आरोना आरो नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो नायनानै मोजां मोननायखौबा डिसलाइक मारिनानै ओंखारलांनो हागोन आरोना आं दानिफ्रायनो रिकुवेस्ट खालामखाबाय नोंथांमोनखौ आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम मोजां मोनाखैबा डिसलाइक खालाम आरो जाय मोजां मोनदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाउआव आरो आंनि भिडिअआव जाय गोदान फैदों बिथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बिदिब्ला बाय बाय होशियार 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 जा सिनाय मोनै सुबुं सोरबाफोर फैयोब्ला एरायना था